siksidal sal 1984 joso volunteer rong yang phani bagi ko bogo kisa phaiji yang mo jodan awo joso je jakhan thangjak ncho tini volunteer chalo ko tumano kisa chini phani dopani jara bagi ko soba bogo khlai thinai borongno chini siksidul manmani yagulo kobangma borok thika kobangma borokni kolom tingkha kebo pongungkha kebo jelo ma hapka kebo jel bisingo thika kai tinini salo ang borokno muitu khlayo ebong sobabo dara dukhu manai ponggung thanai borokno tini ani khaka hamte khairoma yafaru जों muitu mannai chini thinangni ha chinjagoto da tongno kuda kre a jorawono TIPRA उपजाति जुब समितिनि दैखांबाय दायांगो मलम बिसिंगो सिलायबाय देन बिसबा खालायमानि बागैनो जों सिनो सिक्सिदेलनो फिरो मान खानायनि सिं खा खालायो आबनि बागै TIPRA हास्तेनि जत्तो बरंनो तीन तीन सालो आं खाका हामते हामजांमा याफारो जों खिनांगो अ गेटा TIPRA लेन्डनि बागै जे ताबुक जे सबा चें तंमानि बुबागारन दैखांबाय मनो मानना बागैबो आं जत्तो लोकरंनो तिनि सालो बुबागारनि लगी फाइनानि बागै आं पयजाव तामनि हिंगाखाय चिनि नेक्स्ट जेनारेशननि थिनांनो गाहाम असंसार मोसांरि खालांनायनि बागै हिंगाखाय जों गेटा TIPRA लेन्ड सारा जों ताइ बानसानो लामा करै का आबनि बागैनो जों नायो जे गेटा TIPRA लेन्ड जे साखायफोरनो जों माननानि बागै जों नांनाय ओंखाय बुसकां नभेम्बर तालो दिल्लीआव कायसे चिनि डेमोन्स्ट्रेशन दंगो आरो 1200 बरख खानाय TIPRA हास्तेनि जों काउन्सिल बिल पास खाय गेटा TIPRA लेन्डनि आबो दिल्ली गभर्नमेन्टनो सानाय दिल्लीआव थाङो जों सिराव खांनाय गेटा TIPRA लेन्ड दाति दातिखाय जों रिना नोंखौ आबनि बागै जों सारा त्रिपुरानि जत्तो आमसायनि बरंनो जों दिल्ली लांनायनि बागै साइथ बैतंगो एकाका आं खाखलायो डेमोन्स्ट्रेशन TIPRA हास्तेनि जत्तो बरंनो थांगै मानजागानि होननाय बुंबाय